Hai लोगोफोर, नोंथांमोना माबोरै दं? आङो भिडिअखौनो बनायनो हायाखैमोन मानो होनब्ला आं एसे बेस्थ'आवहाय दङमोन। दिनैसो आङो नै बेस्थ'जोंनो आं दिनै आरो न'नि दुब्लियावबो फैनो मोनदों। आं माइ गायना दोननाया माबायदि फिथाइ थायखो ना थायाखै बेखौ आङो नायनो फैदों दुब्लियावहा। स' बिदिब्ला नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो। लेट्स गो। नैबेनो माइ गायना दोननाया फिथाइ थायथ'वाखै। एसे नांखौ बुदां बुदां जाबाय। थायहांबाय, फिथाइ थायसिगोन नै बुदां बुदां जाजोब्बाय। माने बेस्थ' जाब्लाथाय न'नि दुब्लिफोरावनो फैनोनो मोना। जोबोर मोजां जानानै दङ। एसे गाज्रिद्रायबो नङा, मोजांद्रायबो नङा आरो। दुब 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 माइ सौवो बिखायाव आंनि। स' दुब्लियावबो आङो नै मोनाथारबाय, फैनाया एसे लेट जाबाय माने दुगैनायावनो। आङो दिनैबो मोजां नायनो मोनला आरो थांनांसिगोन। नै जोबोर मोजां नुयो माइ बारि होनब्ला। आरो दाखालि साननैसो जाहा जि जाथाय जालांबाय, बिनि थाखायबो आङो भिडिअखौ बानायनाय जायाखैमोन। आं दिनैसो नोंथांमोनजोंबो नुजानाय जादों। एसे ओरैनो टाइम पास आरो दिनैनि भिडिअआ, बारा गोलावबो जानाय नङा। स' बिदिब्ला आङो थांबाय थानोसै। मोनाथारबायमोन, दुखानाव फैलायबाय नै। खोनाबाय? सखा होनदों, सखा। हा? जोंनि दुखान बियो।